खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय दिनै दिल्ली फारसे दावबायदों जे दिल्ली बर' बाथौ गौथुमनि दिनै सानथामनि हाबाफारिजों बेवहाय बाहागो लाफैदों। दा बेवहाय बे सानथामनि हाबाफारियाव देउरि फोरोंबादा आरो आर'ज फोरोंबादा लोगोसे बर'नि जा आसार खान्थिजों लोब्बा थानाय जे ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौ बे दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजों लोगोसे दिल्ली बर' बाथौ गौथुम लोगोसे बड'लेण्ड भवनाव जोङो सानसेनि हाबाफारिजों बेवहाय जों ओंखाम गोरलै जानाय हाबाफारिखौबो खुंगोन आरो लोगोसे दिल्ली बायदि महानोगोराव सिटियाव बेवहाय जोंनि बर'नि आसार खान्थिजों जोङो बेवहाय हाबा दाननो हानाय आरो जोंनि फोरबो खुंनो हानाय बेवहाय दौरि आसारिफोरनि गोनांथि जानानै दङ आरो बेवहाय माखासे आर'जनि दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि आर'जफोर दङ दा बेजोंनो दिनै बिनि फोरोंबादाबो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि बेवहाय जोंनि बाहागो लाफैदों। दिनै जोंनि दौरि फोरोंनो थाखाय आर'ज फोरोंनो थाखाय जोंहा मोनसे हानजा फैदों आरो बेवहायनो जों गासै दिल्लीयाव थानाय बर' बाथौसा बिथांमोनखौ जोङो जयैनो बेवहाय जोङो लोगो मोनगोन आरो बिथांमोना जोङो बे सानथामनि हाबाफारिजों जों जयैनो जोङो दिल्लीयाव जोङो बर'नि आसार खान्थिजों सोलिनो हानाय बायदियै बेवहाय जोङो फोरोंनाय आर'जनि गेजेरजों जोङो बै दौरि फोरोंबादाखौ लानाय जादों आरो बेखायनो जोङो गासै बे दिल्लीयाव थानाय गासै बर' सुबुंफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो जासिहरग्रोदों। गिबियावनो बाथौ बिबुंसारनिफ्राय नोंथांमोना जि बेवहाय मोगा मोगि लानो थाखाय फैदों बेनि थाखाय जों नोंथांमोनखौ रोजा रोजा बरायनाय थाग्रोबाय आरो खुलुमनाय थाबाय। दिनै दुलाराय बर' बाथौ गौथुमनिफ्राय जि थान्दै हान्जा जोंनि दिल्ली बर' बाथौ गौथुमनि बेन्दोंआव जोंखौ जि फोरोंनो थाखाय नोंथांमोना नुजाफैदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा जोंनि दिल्ली बर' बाथौ गौथुमनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो हामलायनाय बावहरनाय जाबाय। एक्सुवेलि जोंहा बर'फोरनि गेजेराव गोबां फोरबो दङ। बे फोरबोआ गासै मोनबा दङ। बे मोनबायाव दिनै थाङै थांनानै थामथियाव फैबाय नामा? थामथियाव ओंखाम गोरलै जानाय फैगोन। थामथि ना? ब्रैथियाव ओंखाम गोरलै जानाय फैगासिनो दङ। बे ओंखाम गोरलै जानाया जाबाय आघोन दाननि बियो 9 थारिख जायोमोन। 1 थारिखनिफ्राय 9 थारिखनि गेजेराव फालिनाय जायो। नाथाय जोंनियाव दिल्लीयाव 1 थारिखनिफ्राय 9 थारिखहालागै फालिनाया जोंनि थाखाय मोनसे बिराद उसुबिदा। माइ गैया माइरं गैया जोंनि आरो रायजो राजानि उसुबिदानि खोथा दङ। बेनिखायनो जोङो सानसे 9 थारिखआव थामहिनबा 26 नभेम्बराव जोङो मोनसे दुलाराय बर' बाथौ गौथुमनि दैदेननायाव आरो जोंनि दिल्ली बर' बाथौ गौथुमनि जि हान्जा दङ बेखौ जमाहै खौसेयै जों मोनसे फोरबो फालिनायनि मोनसे जोंबो माबा लादों जाहैबाय बिथांखि लादों हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ जों फिसायानो जा गिदिरानो जा जों खुंनो लासिगोन। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय नुजाफैनाय बिथांमोनखौ जों दिल्ली बर' बाथौ गौथुमनि बयबो मावथि लोगोफोरा जों गाजा गोमजायै बरायनाय जाबाय आरो बिथांमोना जिथु जोंखौ दिल्ली बर' बाथौ गौथुमनि बर' माहारिखौ धोरोमनि सोमोन्दै बाथौनि सोमोन्दै आरो आर'ज मेथाइ रोजाबनाय फोरोंनाय बेफोर बायदिसिना फोरोंनो फैनाय खाम जथा दामनो फोरोंनाय बेफोर फोरोंनो फैनायफोरखौ जोङो गोसो गोरबोजों आजावनानै जोंबो मोजाङै सोलोंगोन होननानै गोसोआव लानाय जाबाय आरो फैगौ जिथु 26 थारिखआव ओंखाम गोरलै जानाय मोनसे बर'फोरनि मोनसे फोरबो दङ। बे फोरबोखौ जोङो दिल्ली बर' बाथौ गौथुमा एसेब्लाबो जोङो बयबो दिल्लीनि रायजो राजाखौ
जुथुम होलायनानै ज' जालायनानै जों बे फोरबोखौ फालिगोन। बिथांमोना जोंखौ बे हाबायाव मदद होनो थाखाय फैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर होनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। दिल्ली बर' बाथौ गौथुमाव फैनाय आलासिफोरखौ जों बरायबाय आरो बिसोरजों जों सल' खननानै आं गोसोखौ बिराद मोजां मोनो। आं दा दिल्ली बर' बाथौ गौथुमनि भाइस प्रेसिडेन्ट। आंनि मुङा आतुल रामसियारि। नोंथांमोनखौ जों दिल्लीयाव गासैखौबो नेहरू बाथौनिफ्राय फैनाय सोद्रोमाफोर नोंथांमोनखौ गोसो गोथारै जों नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दिल्लीयाव। नोंथाङा दा सोंनाय बायदि जों माइ गोरलै बाउनायनि बाथ्रा जानायनि बाथ्रा बुंदो। बे आघोन मासनि ना बेयाव जों गाजा गोमजायै खुंनो लाहार फाहार खालामदों। नोंथांमोन जिबायदि थुलुंगा होफैगोन बेफोरखौ जोङो सानाखैमोन जा फैनानै थुलुंगा होफैदो। बेयाव जों जे माइ गोरलै जानायनि जिबायदि हाबाफारि लादों बेखौ जों मोजाङै मावगोन। फुरा दिल्लीयाव थानाय गासैखौबो जों बरायनानै नोंथांमोनजों बे हाबाफारियाव जगाजग होनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थाबाय नोंथांमोननिसिम। दिल्लीयाव सम सम जोंहा गासै फोरबोखौनो आरज गाबनाय जायो। बेयाव फैनानै जोङो बेबायदि जोंनि जुथुमनायाव एप्रक्सलि जोङो 40-50 जनसो जायो आरो ज' जायो जोङो। दा जोंनि ओंखाम गोरलै जानायाव बेबायदि सफैगोन होनना नोंथांमोननिसिम आसा थाबाय खोन्थाबाय।